खुलुमलायबाय आंनि गोदान भिडिअ लाबोनायावहाय जोंहा दिनै दासो ओंखाम जानो नागिरदों नै मोनानि बाबाबो दं आंबो दं मामाबो दं गासिबो नै साथामबो जागोन आरो जमाके जोंना फिसालाया नोगोद जाखायो हाथायानो रज'बावाखैसो मोजां जाखायो ना बाना अमा बेदरजों अमा बेदर दालि जहल थाइबें फाजाबावसोदां बियो थाइबें बाथोन आरो अमाजों आलुजों भाजि गोथाव जादों बुस्थुआ होमबा गोथाव मोनजाबाय नाम जाबाय